बे गोदान गंसे बे आरो गंसेया नै साफा गंफा लांथारनोसै जायखिया बे गंसे अट' लांनो फैदों जोङो अट' गोदान साफा गंफा बे दनस्रि जायो बे दनस्रि डिमापुरनि साफा गंफा अट' खावनो फैदों जों गामिनि ट्रेन स्टेसन नोंसिना ट्रेन स्टेसन जों गामिनि स्टेसना नै ट्रेन स्टेसन बे वालजों सिनि बे डिमापुरनि लामाया नै ओरैबादि गाज्रिखा जों गामिनि ट्रेन स्टेसन नैबे आथिं भी बाजायासै साबिना शेयर पूरा बुका है पूरा फिटिंग है ये अभी भी हॉर्न बजा अभी भी बज रहा है देखा है अभी भी बज रहा है फांसी का दे आदमी पागल पागल सब लोटा से तो यार यार प्लीज नहीं से अभी मो साइख'सिं सालायलांसै नामा गारि गिदिर बुखालागिबो खखायो होननानै बुखालागिबो खखायो होननानै 5 माइलजों गावसो सोगोन कम्पानि होआ होगोन भागना ये खेदेगा ध्यान नहीं लेगा बोलो जो बोलेगा अट' लांनो फैदों जोङो अट' गोदान साफा गंफा बे दनस्रि जायो बे दनस्रि डिमापुरनि साफा गंफा अट' खावनो फैदों अट' गोदान नै मालिका बेबो गंसे लागोन आंबो गंसे लागोन अट' सोरामाव फैबाय जोङो नै नैबे अट' सोराम बेनो अट' सोरामा नै बाजाज दा गेट सिङाव हाबनोसै जों खय बाबा ओरै फै
अट'आ बेनो नै गोदान गोदानथार निउ ब्रेन्ड गारि गोदाना हा फिटिं खालामनाया मोजां जायाखै बे गोदान गंसे बे आरो गंसेया नै साफा गंफा लांथारनोसै जायखिया बे गंसे हा मालिकआ बेनो सानैबो मालिक अट'नि हरनांगौथ' बिसोरो दा बिनो र' खोन्था लरग'आ जेबो मिथियालै बि सिंगेल जाबाय होनदों इन्जिना नै ओइ क्या ले रहा है गाड़ी लेना है दो तो समझा ये वो आगे का गाड़ी क्या करने से है सर्विसिंग हाँ ओरैनो शर्ट जादों बेहाय बाहाय मा दङ नै बे लाइटनि थार बे रेन्ज बे हुक सब मोनजोबो हुक बानायनो फैलायबाय जोङो गारि गोदान लाबोनायनि हुकखौ बानायनो फैदों दा नैबे गारि गोदाना नै इथाखौ सेस कमप्लिट खालामजोबनोसै बेखौ कमप्लिट खालामनानै गाबोननिफ्राय सालायनोसै आरो माने
क्या हाउस खुल रहा है क्या? अरे हाउस लगा रहा है क्या? चक्का तो साइड में है पूरा का शरीर पूरा लगा हो वेल्डिं खालाम तो लेट्रिन करवार सुविधा नहीं ना? लेट्रिन करवा हाँ तो रात्रि ভিতরে যাও কিনা हाँ কোন অল্প আগে যায় হোটেল একটা আছে না হোটেলের ভিতরে গেট আছে গেটে ঢুকে যাবে कौन गया? ওই কোয়ালিটারে ডাল দো তুমি ডাল কেন গেল কোয়ালিটা এই ও বলে गथ'नि खिथुआव बेखौ लागायगोन दामफार बे नैबे बुस्थुआ बे लहायानो गथ'नि खिथुआव लागायगोन बेखौ वेल्डिं खालामबाय गोदान बानायनाय साला पैसा चोर करके देखिए
आंबो वेल्डिं मिस्ट्रिसो नंसिन नामालै मानसिफ्रा कमप्लिटलि जाबाय नै बेखौनो बानायबाय थादों बे बाम्पारखौनो जाबाय आरो दा दसे थानानै थांसै जों गारि गंनै ना बानायखांबाय नै एसेल'सै टु 60 मोनबाय मोजां जादों 260 मोनबाय मोजां जादों होनदां